जोंहा अमित शाह सारा फैनानै बेवहाय गोबां लेक्सार होलांदों, गोबां खोथा बुंलांदों आरो बेजों लोगोसे आसामनि गोबां केबिनेटफोर फैदों, आसामनि CM बिथांमोना फैनानै दिनै नों सोंनाय बादिनो दिनै नोंगौ 80%आ दिनैहाय मावफुंजाबाय होननानै बुंदों। एक्सुवेलि बिथाङा बेवहाय गोबां रायजो राजाफोरखौहाय नुनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माबायदि गोजोन होनो हागोन नैबादि स्टाइलाव माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो गोनां जादों। मानो होनबा दिनै जायिखौ जुदि जादों होनलाङाब्ला, जायिखौ जायो होनलाङोब्ला दिनै बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहाय दुखु मोनगौमोन। दिनै जोङो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बजरानि टिपकाइ बाजार सेरावहाय मोनसे कमिउनिटि हलावहाय इउनिटि फराम एक्स NDBआ बे पर्बजरानि मावथिफोरखौ लानानै आरो लोगोसे बे पर्बजरा ओनसोलनि NDBखौ मोजां मोनग्रा फेमिलि आरो लोगोसे बेवहाय गोबां जाथि जन'गोष्ठि हारिनि बिथांमोना दिनै इउनिटि फराम एक्स NDBनि लेंहरनाय बायदिनो दिनै गोबां बाहागो लाफैदों। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ गिबियाव आङो धन्यबाद होग्रोदों आरो नोंथांमोननि जिहेथु बे मेलावहाय बाहागो लानानै जोंनि जे माखासे प्रग्रामखौहाय शेयार खालामनो होननानै नुजाथिफैनाय नोंथांमोनखौबो जोङो इउनिटि फराम एक्स NDB जानानै धन्यबाद होबाय आरो लोगोसे नोंथांमोननि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौबो खुलुमबोनाय थाबाय। जे नोंगौ थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जाखौ इउनिटि फराम एक्स NDBआ दानो थांगासिनो, बियो नंगौ सैथो बाथ्रा। खारना जाबाय मा दिनै जों इउनिटि फराम एक्स NDBआ मानो थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो गोनां जादों, बेनो जाहैबाय जोंनि बर'नि मोननै रिजनेल पार्टि दङ। बे मोननै पलिटिकेल रिजनेल पार्टिखौ दिनै बर'फ्रा गोबां आंगायनाय मोनबाय। मानो होनबा दिनै BPF सरकाराबो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाबो गावल' अकलखरिया दिनै बिथाङा हारसिङै दंसै। बिथांजों लोगोसे गोबां दिनै बिस्वजित दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै, चन्दन ब्रह्मनिफ्राय आरम्भ खालामनानै, जयनिफ्राय आरम्भ खालामनानै, सावरायग्रानिफ्राय आरम्भ खालामनानै, खाम्फा बरग'यानिफ्राय आरम्भ खालामनानै, हितेश बसुमतारिनिफ्राय आरम्भ खालामनानै, रेवरेवा नार्जारिनिफ्राय आरम्भ खालामनानै जोंहा बनगावनि MCLA बिथांमोनखौ आरम्भ खालामनानै दिनै गोबां दिनै BPFनि दैदेनगिरिफ्रा दिनै गुबुन दलाव दिनै थांजोब्बाय। दिनै बिथाङा अकलखरिया जानानै दङ आरो दिनै बिथाङा जोंखौ लेंहरदोंमोन रायज्लायनो होननानै, नाथाय बिथाङा जोंनो जिखिनि रायज्लायनायाव जिखिनि माखासे स्पेसनि बाथ्रा जोङो बिदोंमोन, जोंनो माखासे जायगा बिदोंमोन, दिनै बिथाङा होनो हाया। बिथाङा स्पस्ट जोंनो क्लियार खालामबाय। बेनिखायनो दिनैहाय जों इउनिटि फराम एक्स NDBआ मोनसे गोदान बिफलक हिसाबै मोनसे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो आरो बेजों लोगोसे दानि बर्थमान सोलिबाय थानाय प्रमद बर'नि दैदेननाय, गबिन्द बसुमतारिनि दैदेननाय UPPL सरकार, दिनै बे UPPL सरकाराबो दिनै 5 बोसोराव दिनै मा मावबोखो मा मावबोआखै आरो बेसिकेलि दिनै जोंनि NDBनि क्लसाव लिरजानाय माखासे नाम्बार्सफ्रा दिनै गोबां दिनै थालांबाय आरो बेजों लोगोसे BTR सरकारनि चिफ प्रमद बर' बिथांनि जिखिनि भाषण होबोनाय, जिखिनि खोथा बाथ्रा बुंबोनाय, 5 बोसोराव जिखिनि मावनाय गिदिर खोथा बुंबोनाय, दिनै बेफोर जाफुंबोआखै। दा बेफोरबायदि जाफुङैखौ नोजोर बोनानै दिनै बिथांनि माखासे सापर्टारफ्राबो दिनै जोंनि नैबे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थांनायाव बिथांमोनहाबो गोबां जोंखौ मदद हरदों। खारना जाबाय मा बिथांमोननि प्रतिश्रुति होनाय बायदि दिनै जाफुङाखै। रायजो राजायाबो दिनै आंगायनाय मोनबाय, थगायजाबाय थादों। थिग बेबायदिनो दिनैनि तारिखआव BPFआबो सेम अबस्था फैबाय। दिनै बिथांमोनाबो नाम्बार्स गैला, खमायबाय। ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौहाय बे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थाखाय जोंखौ एसुरेन्स होदों आरो जोङो बे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जाखौ दाखांनाय लगे लगे जोङो बे BTC ओनसोलाव जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजा, साफ्रोमबो मेलेमजिबि इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय जों सहाय मदद मोनगोन आरो मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठि हारिनिफ्राय जोङो नैबे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जाया दाफुंनायनि गेजेरजों जोङो सहाय मोनगोन आरो मदद होगोन आरो जोंनि बे फैगौ BTC जिहेतु इलेक्सन सेप्तेम्बराव जे दिनै आसामनि CM बिथाङा दिनै डिक्लेयार होदों, बेवहाय जुदि इलेक्सनाव जोङो बेवहाय जरदानैनो जों बाहागो लानानै बेवहाय जोङो गोबां नाम्बार्सआव बिबाङाव जोङो देरहानो हागोन, बेखिनिखौ जों मिजिंथिदों। मानो होनोब्ला दिनै जों जाय मानसि बिथांमोनजों जों लोगो हमदों, रायज्लायदों, बिथांमोना जोंनो फ्रायानो मोजां मोनसे पार्सेन्ट जोंनो होबाय थादों। बेखिनिखौ नोजोर बोनानै दिनैहाय जोंहा मोनसे बिसास दं आरो दिनैनि नैबे पर्बजरा टिपकाइनि मोनसे कमिउनिटि हलाव जुदि जिरायनायनि दिनैनि जिखिनि सावगारि, बे सावगारियाथ' ओरैबायदि मोजां।
मथा मथि दिनै गिबि खेब सावरायनाय थार्ड पलिटिकेल हान्जा दागोननि माखासे बाथ्राखौ बाव एसे बेरखांदों दा बे बेले बेरखांनायावनो ओरैबायदि बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि माखासे रिटायार्ड पार्सनफोर गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि माखासे साननो हनो गोरोंफ्रा दिनैबो बाहागो लाफानानै जों शेयार खालामफादों जों माखासे बाथ्रा रायलायनायखौ दिनै जों मोजां मोनदों जे बिथांमोना 100% जोंनि बुंनायखौ बिसास आरो फोथायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ मदद होगोन बेखिनि बुस्थुआ दिनै नैबे परबजरा ओनसोलाव जोंनि गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि माखासे साननो हनो गोरोंफ्रा दिनैबो बाहागो लाफानानै जों शेयार खालामफादों जों माखासे बाथ्रा रायलायनायखौ दिनै जों मोजां मोनदों जे बिथांमोना 100% जोंनि बुंनायखौ बिसास आरो फोथायनायनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ मदद होगोन बेखिनि बुस्थुआ दिनै नैबे परबजरा ओनसोलाव जोंनिफ्राय जाय मानसिया बिजाथि जागोन बे बिजाथिया 100% देरहानाया बे रोखाखा दा बेखिनिखौ जों नुदों बेनिखायनो नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गोरों नोंथांमोनखौ जोङो खावलायहरदों अननानै एनडिएफबिआ 30 बोसोर दावहा नांनायनि माखासे जारिमिनखौ बा एनडिएफबिनि गोलावसिन लावसिन आरो गोबां थैबोनाय बिबां आरो दिनै सेन्ट्रेल जेलाव थानाय गोबां समस्याफोरखौ लानानै मावफुंनांगौनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामगोन आरो एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै जोंहा मानगोनां फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सारा दिनै जेलावहाय दङ आरो बेजों लोगोसे 64 दिनै लिडार आरो केडार्सफ्रा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दिनै दंगासिनो नेपालावबो दङ आरो दिनै केसफ्रा गोबाङैनो दिनै हाइनेस नन हाइनेसआवहाय मोनसे थाखो रानलायनानै दिनैहाय दोनजानाय दङ बे केसा दिनैसिम जाफुङाखै बेफोरबो जोंनि गेजेराव दानि माखासे सलायबाय थानाय इउपिपिएल सरकारनि सायाव दुखु मोननाय गोबां फेमिलिफ्रा गाज्रि मोननाय फैदों बेनिखायनो आसा मिजिंथिदों बे इउपिपिएल आरो बे बिपिएफ मोननै पलिटिकेल हान्जाखौ जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा दिनै आंगायनाय मोनबाय बानाय मोनबाय थगायनाय आरो थगायनाय बे सोदोबखौ दिनै बिथांमोना बानाय मोननानै नैबे थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जा दानो थांगासिनो बेखौ बिथांमोना बजबनानै लागोन आरो जोंनि खोथा होनाय बायदिनो जों साक्सेस जागोन बेखिनिखौ जों मिजिंथिदों आरो दिनैनि नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों बे मेसेजखौ हरनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ नोंगौ जोंनि बे क'क्राझार जिल्लानि सिङावनो 13 तारिखनिफ्राय लानानै 16 तारिखसिम मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि मोनसे मिटिं जाना थांबाय बे मिटिङावहाय नोंगौ आसामनि हम मिनिस्टार जोंहा अमित शाह सारा फैनानै बेवहाय गोबां लेक्सार होलांदों गोबां खोथा बुंलांदों आरो बेजों लोगोसे आसामनि गोबां केबिनेटफोर फैदों आसामनि सीएम बिथांमोना फैनानै दिनै नों सोंनाय बायदिनो दिनै नोंगौ 80%आ दिनैहाय मावफुंजाबाय होननानै बुंदों एक्सुवेलि बिथाङा बेवहाय गोबां रायजो राजाफोरखौहाय नुनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माबायदि गोजोन होनो हागोन नैबायदि स्टाइलाव माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो गोनां जादों मानो होनबा दिनै जायिखौ जुदि जादों होनलाङाब्ला जायिखौ जायो होनलाङोब्ला दिनै बेवहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहाय दुखु मोनगौमोन हयथ' गोबां रायजो राजा कुइसन खालामगौमोन बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंलांदों बियो फ्रायानो दिनै जाफुंजोबाखै दिनै जुदि जादों होननानै जुदि बुंदोंब्ला एग्जाम्पल हिसाबै दिनै मानो 2-3 हाजारनिबो बारा दिनैहाय हाइनेस नन हाइनेसनि केसा दिनै मानो जोबाखै आरो दिनै रिहेबिलिटेसनफ्रा दिनै मानो साक्सेस जोबाखै दिनै मेलेसियानि माखासे समस्या मानो सल्भ जायाखै एक्स-रिजियाफ्रा दिनै मानो सल्भ जायाखै आरो दिनै नेपालाव थानाय आरो दिनै सेन्ट्रेल जेलाव थानाय बे केसफ्रा दिनै मानो उदां अख्रां फैनो हायाखै दिनै बेखौ नोजोर बोयोब्ला बहा 80% दिनै सल्भ जादों जायाखै सोरनिबा थाखाय जादों जानो हागौ नाथाय इउनिटि फराम एक्स एनडिएफबि बा बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय बे बुस्थुआ दिनैनि नोजोराव जों बुंनो थाङो मथा मथि पार्सेन्ट हिसाबै राननांगौ जायोब्ला जोंनिफ्राय जों नोजोर होदों मथा मथि 30%सोल' बियो जादों जों बुंनो गोनां बेखिनियानो नोंथांमोननि जे पलिटिकेल हान्जानि जे मुंखौ फोसावखो नामा जोंनि थार्ड फ्रन्ट पलिटिकेल हान्जानि बे नमेनक्लेचारखौ जों फोसावथ'वाखै अलरेडि जोंहा मोनसे बियो रोखा जाखाबाय दा बेखौ जोङो दिनै बेयाव नोंथांमोननि चेनेल गेजेरजों बुंथ'नाय नङा बेखौ जेला जोङो फोसावगोन अब्लानो नोंथांमोननि गेजेराव बे नमेनक्लेचारा क्लियार जागोन आरो जोंनि माखासे मट'फोर जोंनि नांनायनि माखासे डिजाइनफोर जोंनि माखासे कनस्टिटिउन्टफोर जोंनि माखासे पिएमबि बडि माखासे एडभाइजार आरो माखासे आइडिया सेलफोरनि गेजेराव दिनै जों बेखौ सावरायबाय थानायनि गेजेरजों जोङो खामानि मावनो थाखाय बे बुस्थुखौ रेडि जादों ओंखायनो जेला सम जायो जोंनि नमेनक्लेचारखौ जोङो ओइदिनखालि डिक्लेयार होगोन आरो जेदिनखालि जोङो पलिटिकेल हान्जाखौ जेला दागोन ओइदिनखालिनो जोंनो माखासे गोजोनथावना मेसेज हरदों गैयाब्लाबो 100-150निबो बारा
ओइदिनखालिनो जों जयेन जागोन। बे जयेन जागोन सुबुंफ्रानो जाहैबाय UPPL आरो BJPनि UPPL आरो BPनिफ्राय ओंखारबोगोन। दा बिथांमोना जोंनो अलरेडि मोनसे पेनेल कंग्रेसनिबो फैगोन आरो माखासे गुबुन गुबुन दल संगठनबो फैगोन। दा बे लिस्टखौ अलरेडि जोंनो मोनसे पेनेल लिस्टखौ हरनाय जाखाबाय। दा बेनि थाखाय जों दिनै रेडि। दा बेखिनियानो थेंक इउ। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।